बड'लेण्डनि सिङाव 15 जि मासि दङ एसेम्ब्लिनि बेयावहाय आरो बड'लेण्डनि बाहेरायाव मोनबा गासै 20 जि एसेम्ब्लि सिट बेवहाय UPPL हान्जाया जोङो गोख्रोङैनो बाहागो लागोन आरो बेवहाय आं फोथायो 10 निफ्राय 12 जोंनि MLAफ्रा देरहालांगोन आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डजों लोगोसे सारा आसामनि जेंनाफोरखौ जोंनि MLAफ्रा आसाम एसेम्ब्लियाव थांनानै गोख्रोङै बेवहाय माखासे बाहागो लागोन आरो सुस्रांनो थाखाय नाजागोन। 43 नं तामुलपुर विधान सभा समष्टियाव आङो UPPL दोलोनि जानानै दिनै आंनि जि नमिनेशन फर्म बेवहाय आङो फाइल खालामबाय। जोंनि दोलोनि बयनिख्रुइबो जौसिन जोंनि दैदेनगिरि UG ब्रह्म मन्त्रि बिथां आरो जोंनि MLA जलेन दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव आरो जोंनि थांखिया बेनो जे बड'लेण्डआव जोङो जेरैबायदि गोजोनखौ गायसनबाय जेरैबायदि मोजां मोनसे थासारि लाबोनो हाबाय बेखौ अराय समनि थाखाय जोङो लांबाय थानांगोन। जोंहा जौगानायनि गोबां खामानि मावनांगौ दङ। बड'लेण्ड जेंना माखासे सुस्रांजाबाय माखासे दाबो बाखि दङ बेखौ जों सुस्रांनांगोन। आसामाव जोंहा सोलोंथाइनि जेंना सोलिबाय थायो, समाजारि जेंना गोबां रोखोमनि जेंना जोंहा आसामाव दङ। बेखौ आसाम बिधान सभायाव थांनानै UPPLनि जोंनि जायफोर MLA जागोन बियो बेवहाय जोङो मोजाङै जुजिनांगोन। थांनाय 5 बोसोराव जोंनि MLAफ्रा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिरियै सरकारजों थाना खामानि मावदोंमोन। फैबाय थानाय समाव हारिखौ आरोबाव जौगाहोनांगौनि थाखाय जोंहा रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ। बेफोर खामानिखौ मावनो थाखाय UPPL हान्जा हिसाबै जों थियारि जादों आरो दिनै जोंनि गोबां बिजाथिफ्रा क'क्राझाराव, चिराङाव, बाक्सायाव, उदालगुरियाव आरो तामुलपुराव जोङो दिनै नमिनेशन फर्म होदों। नेक्स्ट 23आव माखासेया होगोन।